हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बे समाव गासैखौबो डिजिटेल आपडेट इउटिउब चेनेलावहाय गिबियावनो बरायना लाग्रोबाय लोगोफोर दायो लोगोफोर पीएम किसाननि राङारि अनसुंथाइखौ लोगोफोर 23 किस्तिनि 2000 रांखौहाय नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव दाबावैसो सोना हरबाय लोगोफोर फैसायाहाय 2000 राङाहाय हाबफैबाय जानांगौ नोंथांमोननाव गासिनावबो नोंथांमोनाहाय चेक खालामना नायदो गावबा बेंक एकाउन्टआव खायफानाव एसएमएस फैदों आरो खायफानाव एसएमएस फैयाखै जानो हागौ आरो बे फैसायाहाय डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार डीबीटी नि गेजेरजोंसो सोनाय जायो नालाय लोगोफोर दा नोंथांमोना बेनिखायनो आदारजों बेंक एकाउन्टजों लिंक थानाय एकाउन्टआवसो चेक खालामनानै फैसाखौ नायनांगोन अब्लासो नोंथांमोना नुनो मोनगोन दे लोगोफोर दा नोंथांमोनाहाय गोबां आबादारिफोरा रोजा रोजा आबादारिफोरा मोनबाय जानांगौ गोबां रोजा रोजा आबादारिफोरनि बेंक एकाउन्टआव 2000 रांखौहाय 23 किस्तिनि फैसाखौहाय सोना हरनाय जाबाय लोगोफोर दिनै दाबावैसो जोंहा सोना हरनाय जाबाय लोगोफोर वेस्ट बेंगलनिफ्राय जवाहरलाल होननायनिफ्राय सोना हरनाय जाबाय दे लोगोफोर दा नोंथांमोना चेक खालामना नायबानो जाबाय दिनैसिमाव हाबाब्लाबो नोंथांमोना गाबोन समफोरसिम साननै सानथामनि गेजेराव नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन दे लोगोफोर नोंथांमोनाहाय चेक खालामना नायदो लोगोफोर आङो दा फैसा हाबनायखौ नोंथांमोननो लाइभ प्रुफ नोंथांमोननो खिन्थाहरनि दा लोगोफोर दा फैसा हाबनायनि नैबे दा नैबेयावहाय पीएम किसान बेवहाय 23 इनस्टलमेन्ट होनदों दा 23 किस्तिनि लिरना होगोन बेवहाय लोगोफोर दा बे 2000 राङा बेलाय नोंथांमोना बेयाव नुदों स्क्रिनावहाय दा बेबायदि नोंथांमोननाव बेंक एकाउन्ट हाबबाय आरोखि खायफानाव बेबायदि मेसेजबो फैदों जानो हागौ नोंथांमोननाव दा नोंथांमोनाहाय गावबागाव एकाउन्टआव चेक खालामनानै फैसाखौहाय नायनानै लाबानो जाबाय आरो बख'नानै नोंथांमोना लाबानो जाबाय दे लोगोफोर दा जोबोद गोजोनथाव खौरां आबादारिफोरनि थाखाय दा बे 2000 रांब्लाबो नोंथांमोनाहाय बे दैज्लां बोथोर गायनाय फुनाय बहर समावहाय नोंथांमोना बे फैसाखौ मोनबाय जानांगौ गोबाङानो दा आं आसा खालामनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोनाहाय रांखौ मोनजोब्बाय होननानै दा आं बे भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ थेंक इउ फर वाचिं सी यू एगेन बाय एन्ड टेक केयार लाभ इउ अल